बिटिसिनि मानसिया नङा फेरेंगाया बिनि खोथा बुंनायनि माबा एन्सार होनांगौ आहा दं नामा मानसियानो भाइरानसो जाम्बा नों मिथिया बिथांमोना गोबां बिसास दंमोन प्रमद बर'नि सायावहाय जिहेतु गावनो आन्दोलनकारिमोन सासे गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ लानानै फैबाय दा बे भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो गिबियावनो बयनिसिमबो गोथार बर'दिन एबा मेरि क्रिसमासनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आसा खालामो इसोरा बयखौबो अराय गोजोनै लाखिथों आरो जोङो जेब्लायबो इसोरनि मुं लानानै बुहुम बिखायाव अराय मोजाङै थांनानै थानो हाथों बेखौ बयनिसिमबो आरज गाबबाय दा गिबियावनो भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेयैनो जायफोर बिथांमोनहा चेनेलाव गोदानै नुजाथिफैदों एबा चेनेलखौ जुदि अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो आं गुरैयै खावलायबाय फेरेंगाया बिटिसिनि मानसियानो नङा बे बिटिसिनि मोजां गाज्रिनि सोमोन्दै मा मिथिनो आरो मा साननो हानो बे खोथाखौ आं बुङाखै बे खोथाखौ बुंदों बिटिसिनि बारग' चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा दा बे खोथाखौ बिथाङा मानि थाखाय बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायबानो हमनो हाखागोन आरो बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावदों जे आथिखालाव गोबां माने फरायसुला फरायसुलि बिथांमोना बिपिएफ हान्जानि सायाव गोबां अनसायनाय फैनानै आरो बिपिएफ हान्जानि सायाव माखासे आसा मिजिं लानानै बिथांमोना बिपिएफ हान्जायाव लोब लोब फैगासिनो दङ दा बिनि गेजेरावनो आरोबाव माखासे बाथ्राफोर ओंखारदों जे फरायसुला फरायसुलिफोरनि लाइफखौ बिपिएफ हान्जाया बरबाद खालामसिगोन होननानै गोबांथार दैदेनगिरिफोरानो बुंगासिनो दङ नाथाय बिनि सायावबो हाग्रामा महिलारि सारा माखासे खोथा बुंदों आरो लाइमोनफोरा मानो पलिटिकेल हान्जायाव फैनानै खामानि मावनांगौ बिनि सोमोन्दैबो माने हाग्रामा महिलारि सारा माखासे खोथा बुंदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन बिटिसिनि मानसिया नङा फेरेंगाया बिनि खोथा बुंनायनि माबा एन्सार होनांगौ आहा दं नामा मानसियानो भाइरानसो जाम्बा नों मिथिया बे माबानिसो धेमाजि डिस्ट्रिक्टनिसो बे मानसिया फरेनार बयरागत'सो बियो बिटिसिनि मानसि नङा बिटिसियाव मा जादों मा जागोन मा मिथिगौलै 2077 जन एन्टायार बिटिसि गसाइगावनिबो दङ भेरगावनिबो दङ क'क्राझारनि दं चिरांनि दं बिजनीनि दं बरबदरानि दं उदालगुरि भेरगाव तामुलपुर गासै टटेल 2077 जन सात्र साथ्रिफ्रा दिनै जोंनि पार्टियाव खामानि मावनो होननानै ओंखारबोदों बिसोर गासिबो भटारजोब आरो सोरबा सोरबा फरायखांनानै जोब्बाय आरो गोदानै फरायफिननो हायाखै बेखार जानानै दं दा बेफोरबायदि मानसि माखासे दङ आरो माखासे रानिं कन्टिनिउ इउनिभार्सिटिनि सिआइटिनि ओमफ्राय बै माबानि स्टुडेन्टफोर दङ गभर्नमेन्ट कलेजनि इउनिभार्सिटिनि गोबां स्टुडेन्टफोर दङ मथथे मोजां आरोखि जों बेखौनो बुंदों बिटिसिआ नोंसिनि सायावनो सोनारगोन जोंथ' आरो खैदिन सरकार सालायनो यां सेंग्रा सिख्लाफोरनि सायावनो सोनारगोन बिटिसिआ बिसोरनो खुंहैगोन इसु गोदान जेबो गैया जोंना जाहैबाय गासिबो जाथि जनगोष्ठीनो एक नाम्बार प्रायरिटियानो हा फाट्टा होनाय बेनो एक नाम्बार एजेन्डा प्रमदनिया दा मा मा सोलिदों मिथिबाव मोनथाम स्किम मजबुत बिटिसिआव सोलिगासिनो दं बे जाहैबाय नों जुदि इउपिपिएलनि बिथिङाव थाङाबा न' मोननाय नङा एक नाम्बार नों जुदि इउपिपिएलनि बिथिङाव थाङाब्ला 75,000 मोननाय नङा 2 नाम्बार 3 नाम्बारा जाहैबाय नों जुदि इउपिपिएलनि बिथिङाव थाङाबा अरुण'दय स्किम मोननाय नङा बे मोनथामा बिराद सलिड स्किम बिटिसिनि दा आबसु বলে কত আমার জাতীয় ছাত্র সংগঠন এফসুটো কিন্তু ইয়ার লিডারশিপবিলাকে মিসগাইড কৰি আছে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক যাৰ ফলত আমি বিএছইউ গঠন কৰিব লগা হ'ল বা এনেকুৱা ইউথ গঠন কৰিব লগা হ'ল মুঠতে আবসু সংগঠনটো আমাৰ জাতীয় সংগঠন ছাত্ৰ সংগঠন কিন্তু ইয়াৰ লিডাৰশিপ যিবিলাক লিড কৰি আছে আজিতো স্কিম বেছ হৈ গ'ল সব আবসু নেতাসকলে ইহঁতে সিলেক্ট কৰে আবসু অফিচৰ পৰা আবসুৱে মানে বিটিচিখন চলাই আছে প্ৰমোদতো আবসু প্ৰেসিডেন্ট আছিল না হি আবসু অফিচত থাকিহে স্কিম ঠিক কৰে আবসু লিডাৰবিলাকৰ লগত একেলগে আলোচনা কৰিহে ঠিক কৰে প্ৰমোদে যেনেও নকওক হি শেষ এইবাৰ প্ৰমোদ বড়োতো সেই যে আমাৰ বড়ো ভাষাৰ য'ত আমি বড়ো ভাষাটো চুক্তিৰ দ্বাৰা দি 8 শিডিউলত সোমাই পেলাই আনিছোঁ
ইন্ডিয়ান ল্যাঙ্গুয়েজ হিসাবে রিকগনাইজ পাইছে 2003 10 ফেব্রুয়ারিতে ইহঁতে সেইদিনা নতুনকৈ চুক্তি কৰি আনি এই বড়ো ভাষাটো মানে অসমত সেকেন্ড ল্যাঙ্গুয়েজ হৈ গ'ল বা কিবা থাৰ্ড ল্যাঙ্গুয়েজ হৈ গ'ল বা কিবা জাগা লৈ পেলাই ইউজ কৰিব পাৰে অফিচিয়েল ল্যাঙ্গুয়েজ এইবিলাক কৈ পেলাই আমাৰ বড়ো জাতিক মানে শেষ কৰি দিছে আমাৰ এই বড়ো ভাষাটো অসমীয়া নিচিনা বেংগলী নিচিনা হিন্দী নিচিনা মালায়ালম বা গুজৰাটী এনেকুৱা নিচিনা ইণ্ডিয়ান ল্যাঙ্গুয়েজ হিচাপে ৰিকগনাইজ পাইছে বড়ো ভাষাটো ইয়াৰ কাৰণে আজি বড়ো ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে বড়ো সাবজেক্ট লৈ পেলাই PhDও কৰিছে UPSC SS एग्जाम दी आसे बहुत बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय हमनो हाबाय जे आथिखालाव लाइमोनफोरा मानि थाखाय पलिटिकेलाव डाइरेक्ट बाहागो लानो गोनां जाखो आरोबाव बे आयदानि सायावनो आथिखालनि गोदानै नुजाथिनाय BPFनि लाइमोन दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारी बिथाङाबो बे आयदानि सायावनो एबा फरायसुला फरायसुलि एबा लाइमोनफोरा मानि थाखाय डाइरेक्टयै पलिटिकेल पार्टीजों माने लोब्बा होनो गोनां जाखो बा पलिटिकेल पार्टीयाव हाबनो गोनां जाखो बिनि सायाव माखासे बेसेन गोसा बिबुंथि होदों बेखौबो नोंथांमोना नायलांगोन होननानै आङो आसा खालामबाय दिनै फरायसा बा लाइमोन सेंग्रा सिख्ला हिसाबैहाय दिनैनि सोलिबाय थानाय UPPL आरो BJPनि जे परिबर्तन सरकार बेयाव जगदान जायालासिनो सरकाराव थायै जोंनि BPF राजनीति दलाव जे बिथांमोना जयेन जाफैदों बिनि उद्देश्यआ मोनसेल' जे दानि सेंग्रा सिख्लाफ्रा आरो बुजिनो बाखि गैला दिनै प्रमद बर'आ जे लाइमोनफोरनि थाखाय जेबो मावाखै आरो छात्र समाजनि थाखाय प्रमद बर'आ जेबो मावाखै बेखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा नुबाय थादों बिनि थाखाय दिनै जाय फरायफुनाय छात्र आरो जाय डिग्री कमप्लिट जानाय MA कमप्लिट जानाय जाय लाइमोनफोर बिथांमोना दिनै BDCआव मोनसे हिसाब लानो थाखाय दिनै ओंखारदों BPF राजनीति दलनि जानानै दिनै मोनसे हिसाब लानो नागिरदों जे प्रमद बर'आहाय बे 4 बोसोराव जोंनि BDCनि रायजो राजानि थाखाय मा मावखो बिथांमोना गोबां बिसास दंमोन प्रमद बर'नि सायावहाय जिहेतु गावनो आन्दोलनकारिमोन सासे आन्दोलनकारि हिसाबै बिथांनाव मोनसे आसा दंमोन जे बिथाङा BDCनि चिफ जानायनि उनावहाय बर'नि थाखायबो नायगोन आरो अन्यान्य जाति जनगोष्ठीनि थाखायबो नायगोन नाथाय जों दिनै नुनो मोनबाय प्रमद बर'आ दिनै बर' जानानै दिनै जोंनि बर' बिमानि नखरफोरखौनो इभिक्सन खालामगासिनो दङ दिनै बर' जानानै बर'नि फिसाफोरखौनो एनकाउन्टार जानायखौ होबथायाखै दिनै बर' फरायसाफोरनि जे प्रब्लेम्सफोर इउनिभार्सिटियावहाय थिक मटन रिजाल्ट मोनैनि थाखाय दिनै जाय बिथांमोना कटन इउनिभार्सिटियावहाय एन्ट्रेन्स एग्जाम पास खालामदोंमोन माहायबा सेन्ट्रेल इउनिभार्सिटियावहाय एन्ट्रेन्स एग्जाम पास खालामनाय समावहाय रिजाल्ट थिक जायैनि थाखाय बिथांमोना एडमिसन मोनाखै दा दिनै बेफोरनि दाया सोरनि बेफोरनि दाया दिनै प्रमद बर' बिथांनि होननानै जों बुंगोन मानो होनबा बिथाङानो दिनै एडुकेसन डिपार्टमेन्टखौ सामलायगासिनो दङ दा गतिके फरायसा समाजनिफ्राय आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाया बे डिसिसन लादोंखौ जों खोनाबाय थादों आरो जों मिथिनो मोनदों जे प्रमद बर'खौ BDCनिफ्राय होखारनो जे जोंनि हाग्रामा महिलारि सारनि स्ल'गान प्रमद बर' हाटाव PDC बासाव बे स्ल'गानावहाय दिनै ज' लोगो नांनानै दिनै हाग्रामा महिलारि सारखौ सापर्ट खालामफैदों मानोना दिनै जोंना हाग्रामा महिलारि साराल' एकमात्र जाय जोंनि थाखाय सानो आरो जाय BDCनि थाखाय सानो बेखिनिखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बुजिबाय दिनै इउनिभार्सिटियाव फरायनाय कलेज फरायनाय दिनै बिथांमोनाबो मिथिगौ सोरनि लुना होनाय इउनिभार्सिटियाव फरायनानै MA पास जादों सोरनि लुना होनाय कलेजाव फरायनानै बिथांमोना BA पास जादों ओंखायनो बिथांमोना जे मोनसे सिस्टेमखौ बिथांमोना बुजिदों जे जों लाबायल' थाला हाग्रामा महिलारि सारनिफ्राय जों 2003 निफ्राय 2000 दिनैसिमावहाय जेखि लानांगौ जों लाबाय साराबो जोंनो होनांगौ होबाय एबाराव जोङो हाग्रामा महिलारि सारनो होफिननायनि जे डिसिजन बेखौ लादों आरो जों प्रमद बर' बिथांनिफ्राय हिसाब लागोन जे 3 बोसोरावहाय बिथाङा मा मावखो दा बे गासैबो भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना निश्चय हमनो हाबाय जे आथिखालाव फरायसुला फरायसुलि बिथांमोनहाबो मानो डाइरेक्टयै माने पलिटिकेलाव बाहागो लानो गोनां जाखो बिनि गासैबो इंगितफोरखौ जाहोनफोरखौ नोंथांमोना हमनो हाखाबाय दा दिनैनि भिडिअखौ आं गोलावथार खालाम सानाखिसै उननि भिडिअआव फिन लोगो मोनबावगोन आसा खालामबाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों